दा गिबि खेबनि थाखाय बिटिआर आव भट होनो मोनदोंमोन दा नोंथांमोननि गामिनिफ्राय माबायदि मोनदों बिटिआर आव भट होनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जों खारन दिनै 1993 आव बिएससि एकर्ड जानायनिफ्राय बेयावबो हाबस'नायनि दा नैबे बिटिसि एकर्डआवबो हाबस'नाखै नैबे बिटिआर एकर्डआव गिबि खेबनि थाखाय जोङो गहपुरनि सनितपुरनि बिश्वनाथनि बर' गामिफ्रा हाबसननायनि थाखाय बे ओनसोलनि बर' रायजोफ्रा जोबोरैनो गोजोनदों आरो नैबे बा खेब बिटिआर इलेक्सनाव गिबि खेबनि थाखाय बे बिसायख'थियाव बाहागो लानो मोननायनि थाखाय बे गहपुरनि रायजो राजाफ्रा जोबोरै गोजोननाय मोनदों आरो बे हिसाबै गोजोनैनो दिनै गावबा गावनि मोजां मोननाय बिजाथिफोरनो भटखौ होदों भट होनायनि गेजेरजों जों बेखौ मिथिहोहरनो लुगैदों जे गिबि समाव गोदो बिटिआरनि बिसायख'थिफ्राव दाङाबाजि जालायनाय गावजों गाव हिंसा हिंसि जालायनाय बे जाथायफोरखौ नुनो मोनो आरो जों गिबि खेब भट होनानै गहपुरनिफ्राय जों बेखौ मिथिहोनो लुगैदों जे भटआ मोनसे गणतान्त्रिक प्रसेसजों गावनि बयनिख्रुइबो सायख'जानाय साबसिन बिजाथिखौ सायख'नाय जायो आरो बेनिखायनो जों बेखौ मेसेजखौ हरनो लुगैदों जे नैबे भट होनाय सिस्टेमा गोजोनै होलायनानै गाव मोजां मोननाय बिजाथिखौ देरहाहोनानै मोनसे गोजोन आरो मोनसे थि गोख्रों सरकार दानायाव बयबो मदद होलायनांगौ होननानै आं बे मेसेजखौ सानो नमस्कार नोंथांमोननि चेनेलनिफ्राय गोजोननाय जासिबाय दिनै बिटिआरनि फार्स्ट टाइम नैबे भटआ जोंनि बे हालिबारि गामियाव भट केन्द्रआव गोलैदों दा जों बाहाय गोदान भटखौ होनो मोननाय जों गोजोननाय मोनदों मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय फैयै फैयै बयबो गोसो खुसियै भटखौ होनानै थांदों दा बेहाय जोङो मिलिजुलि बयबो दिनैनि भटखौ मोजाङै सान्थि बागै जाफुंसारनायखौ जों बयबो लुगैदों हास्थायदों आरो लोगोसे जोंनि बे हालामनि मोनफ्रोमबो भट केन्द्रआव जाहाथे मोजाङै बयबो सान्थि बागै नैबे गोदान भटखौ होनानै जाफुंसार खालामहरनो हायो बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय बयबो बे गोदान बोसोरनि बा गोदान भटखौ जाहाथे मोनसेबो थालाङालासिनो न'निफ्राय फैनानै भटखौ होलायलायो आं बेखौ गुरै खावलायनाय थाबाय नोंथां गिबि खेबनि थाखाय बिटिआर भट होनायनि आं मोजां मोनदों बले बिदिनो मोजां सोलिनांगौ आरो दा जोङो बेयाव माने गावजों गाव दाङाबाजि जालायनाङा भटखौ मोजां होलांबानो जाबाय आरो आंनि थाखाय बिसोरखौनो बिबुंथि होनानै दोनथ'बाय आं थेंक इउ दा नोंथाङा बिटिआरनि गिबि खेबनि थाखाय भट होनो मोननानै माबायदि मोनदों गोसोआव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैहाय दा जोङो नैबे बिटिआरनि भट होनो मोननायखाय जोङो बहुत गोजोननाय थादों आरो बिदिनो मोजां दावराव जायालाफानो मोजां सोलिलांनांगौ आं बेखौल' बुङो आरो हास्थायो